सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सनितपुर जिल्ला गुदि बर' फरायसालि गौथुम फोरोंगिरि गौथुम बे मोनथाम आफादा जथायै जे आसाम नाङैनो बर' फरायसालिफोराव बर' फरायसाफोरा जेसेबां खम जालांबाय थादों बे खम जानायखौ नोजोर थिनानै थांनाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जे थान्दै जथुम बे थान्दै जथुमाव थांखि लानाय बायदियै दिनै 18 मे 2023 18 मार्च 2023 बे सानाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय भरासिंहरि गुदि फरायसालियाव बर' फरायसाफ्रा जेसेबां खम जालांबाय थादों बे खम जालांबाय थायोबा फैबाय थानाय समाव बर' बिजोङा खोब गिदिर मोनसे अलखदजों मोगा मोगि जानो गोनां जागोन आरो बे मोगा मोगि जानायल' खोथा नंला बेहाय बर' हिसाबै बर' रावा थैलांनायनि मोनसे राहाफारि हयथ' सफैगोन दा बेखौ नोजोर थिनानै बे मोनथाम आफादा जथायै जेरैखि जायाबाबो बर' फरायसालिफोराव बर' फरायसाफोरा जेरैबायदि थांनाय समफोराव फरायबोदों बेनिख्रुइबो बांसिन बिबांनि फरायसाफोरखौ फरायहोनांगौनि थाखाय दिनै ओनसोलनि रायजो राजा आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै लोगोसे बर' हारियाव थानाय गुबुन गुबुन माहारि आरो आफादफोरनि दैदेनगिरिफोरा ज' जानानै दिनै मोनसे बिथांखि लादों थांखि लादों सावरायलायदों आरो बे सावरायलायनायाव बेखौनो थि खालामदों थेलामारा ओनसोलनिल' बाथ्रा नंला सनितपुर जिल्लानिल' बाथ्रा नंला आसाम नाङैनो गुबुन गुबुन जायगाफोराव जेरैबायदि गुदि फरायसालिफोरा थैलांनो हमनाय अबस्था बे थैलांनो हमनाय अबस्थाखौ फोथांफिननांगौनि थाखाय जेरैखि जाया खामानि मावनानै फरायसाफोरखौ एडमिसन लाहोनांगौ बांसिननिफ्राय बांसिन एडमिसन लाहोनांगौ आरो एडमिसन लानायनि जि हार बेखौ बांहोनांगौनि थाखाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो सनितपुर जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमा नैबे ओनसोलनिफ्राय बेखेवजेनबाय आरो बेयो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन दख'राफोराव नेमफारियै खामानि मावलांजागोन आरो बे खामानि मावलांनायनि गेजेरजोंनो जों मोनसे मिजिं थिनो हायो जे फैबाय थानाय समाव थैलांनो लानाय बर' मिडियाम स्कुलफोरा जेरैखि जायाबाबो मोनसे गोदान हां मोनफिनगोन गोदान मोनसे राहा मोनफिनगोन दा बेयाव फोरोंगिरिफोरा जि मोनसे दायथ' दङ बे फोरोंगिरिफोरनि दायथ'खौ फोरोंगिरिफोरा मावनांगोन दिथागिरि एबा गार्जेनफोरा जि मोनसे दायथ' दङ गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव हगार हरनाय फरायहोनाय बे दायथ'खौ गार्जेनफोरा मावनांगोन आरो लोगोसे थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबानगिरि बिथांमोन दङ बिथांमोना आन्थोर जयै गुबुन गुबुन फरायसालिफोराव बेबायदिनो फिसा फिसा मोननै मोनथाम गामिखौ लानानै SMC वाइसआव हाबाफारिफोर लालांनायखौ लेनथारि खालामनांगोन अब्लानो फैबाय थानाय समाव आसाम सरकारनि जि मोनसे रादाय बोसोरनैनि गेजेराव जोङो बर' मिडियाम फरायसालिफोरखौ जेरैखि जायाबाबो राफोद एबा गोख्रों महराव लाबोफिनगोन बे रादायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा होनानै दोनदोंमोन थांनाय समाव रायज्लायनायनि गेजेरजों आरो बेबायदिनो दिनै बर' फरायसालिफोरखौ जेरैखि जायाबाबो फोथांफिनना लाखिनांगौनि थांखियै थांनाय बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों आरो नैबे बोसोरनिफ्राय जथायै खामानि मावनायखौ जागायजेनबाय जि मोनसे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव देग्लाय जेरैबायदि जादों मोनफ्रोमबो साबजेक्टनि जि मोनसे पेपार बे पेपारा गले गले लिक जाबाय थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोननाय फोरमायो आरो बेबायदि जानायनि गेजेरजों बर' फरायसालिल' खोथा नङा आसामाव थानाय मेट्रिक होगिरि जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोननि जिउनि जि मोनसे राहाफारि बे राहाफारियाव जोबोद मोनसे दुखुनांथाव सम जादों एबा दुखु नांनो गोनां बिथांमोना जादों आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा साइन्स आयदानि कुइसन पेपारा जाय खालि लिक जाबाय आरो बै आनजादखौ पस्टपन खालामनायनि जि मोनसे बाथ्रा आसाम सरकारा फोसावदों बै फोसावनायखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्लानि डिसि अफिस आरो सार्कोल अफिसफोराव 1 घन्टानि थाखाय धरना हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे धरना हाबाफारि लानायनि गेजेरजों जेरैखि जायाबाबो बेबायदि फुनारै उनाव जाहाथे पेपारा लिक जाया आनजादनि अक्ट'आ पस्टपन जाया बेखौ हुमखि होनानै बुंनाय जादोंमोन दाबि दिखांनाय जादोंमोन बिनि उनावबो दिनैदि आरोबाव फिन खनसेबाव नै MIL नि जि मोनसे कुइसन पेपार आरो जिअ'ग्राफिनि जि मोनसे कुइसन पेपार बे लिक जानायनि बाथ्रा जि ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों गोसारबाय थादों बेयो जोबोरैनो दुखुनांथाव आरो बेबायदि जानायखौ आसाम सरकारा नांगौ बायदि राहाफारि लानांगौनि थाखाय जि राहाफारि लानांगौ दङमोन बे राहाफारिखौ लानो हायाखै बिथांमोना फेल जादों बेखौ जों दिनै बुंनांगोन बे मोनसे लिक जानाय जि हाबाफारि बा लिक जानाय जि मोनसे खामानि बे कार्यकलाप बे कार्यआव हयथ' आसाम सरकारनिबो सोलोंथाइ बिफाननिबो दुरबलतानि बाथ्रा थागोन आरो बेवहाय जाय फरायसालिफोराव कुइसन पेपारा लिक जादों बै फरायसालिनि फोरोंगिरिफोरनिबो दुरबलतानि बाथ्रा बेयाव थागोन दा बेनिखायनो बेखौ आसाम सरकारा
बा एडमिनिस्ट्रेटिभ लेभेला बेखौ मोजाङै तदन्त खालामनानै दायनिगिरिखौ हमनांगौ आरो दायनिगिरिखौ नांगौ रोखोमै साजा होनांगौ आरो फैबाय थानाय समाव गथ'फोरनि जिउजों गेलेनाय जि मोनसे खामानि बे खामानिखौ मोनफ्रोमबो सेक्टरनि मानसिफोरा हयथ' गारनांगोन नङाब्ला बेनि थाखाय आसाम सरकारानो दायनिगिरि जानानै थाहैगोन।